एमजे नोंथाङा जेलाव थाहैसिगोन फंबाय एमजे हो दाथ' नोंखौ एफआइआरबो होबाय आंनाव नोंनि एफआइआर जे एफआइआर होनाय लेखा बेखौबो हरबाय। खुलुमबाय लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'हाय थ' ओरैबायदि मोनसे आरो नोंथांमोना गोबाङानो सिनाय गैया बे सासे सुबुंखौहाय नेर्सोन औवारी ब्रादाराहाय दिनै नोंथांमोननि सेराव एनेंथिं एमजे ब्रादारा जेरै 19 बोसोर बैसोनि लाइमोन सिख्लाखौ लाना खारनायनि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै बिथाङा खेंफोरथि होदों बा रिप्लाइ होदों आरोना लोगोफोर जियानो जा भिडिअ'खौ नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनलांगोन बिथां नेर्सोन औवारी ब्रादाराहाय एनिथिं एमजे ब्रादारखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ फोरमायदों थ' नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायबासो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर माबायदि बाथ्राखौ लानानै दिनै बे नेर्सोन औवारी ब्रादाराहाय फोरमायखो। एमजे नोंथाङा जेलाव थाहैसिगोन मोनसे मोजां मेसेज हरनोसां फंबाय एमजे हो दाथ' नोंखौ एफआइआरबो होबाय आंनाव नोंनि एफआइआर जे एफआइआर होनाय लेखा बेखौबो हरबाय उमुखखौ एरखम भिडिअ'आव मोजां बुजायहरदो बियो जेलावसो थाहैनांसिगोन नोंनि लोगो जायो एसे मोजां बुजायहरदो होननानैहाय बुंहरनायलाय बिनि थाखायनो आं भिडिअ लानानै फैनाय जाबाय एमजे फंबाय उफाय गैया पक्स' केससो गोलैबाय नोंना दा बेनि थाखाय नोङो 40 बोसोरबो जानो हागौ मिथिबाय दा बेनिखायनो बे 40 बोसोरखौ माबोरैबा रेजेंहोनो हागोन बेनि थाखाय जेलनि पारपासै आङो एसे नोंनो मिथिहरहोखानोसै आरोखि मिथिबाय दा नोंखौ जौ लोंनानै जौ सेरेब लानानै सोरनिबा न' खना उसुं खनाफ्राव गाबखुमालाबायगासिनो दंबो होननाय खोनादां दा बारा टेनसन लानाङा 40 बोसोरबाबो एसे रेजेङो मिथिबाय नोङो जेलाव मोजां आखु देखायहैयोब्ला जेलादारफोरजों अनजानाय खामानि मावोब्ला नोंनि 40 बोसोर केसा 20 बोसोराव जानानै फैगोन आरोखि मिथिबाय दा बेनो जेबो सिन्था खालामनो नाङा 20 बोसोरा माला माला थाङो फात्ताखौ मोनखाया जेलाव बिराद इन्टारेस्टबाव मिथिबाय आरो नोंनाव बिराद मोजां मोजां आइडियाबो नलेजबो हाबनानै फैगोन आरोखि आङो बै समाव माबायदिमोन दा जेलाव थाफैनानै मारै जाखो नोङो नोंनि गोसोखौनो मिन्थिनाय नङा आं बोरै बिदि एफा मोजां मानसि जाबोखो मिथिबाय ओरैबायदि मोजां आरोखि जेलाव दा आङो बेनिखायनो नोंनो एसे साजेसन हरनो होननानै भिडिअ लानानै फैनाय जाबाय मिथिबाय एमजे दुखु मोननाङा नोंनानो एसे भुल जादों बै समाव नोङो जेलाव थांनानै एसे इउटुब बानायहैदोंमोन ना नोङो भिडिअबो लाहैदोंमोन दाय गोनांफ्रासो जेलाव थाङो नोंहा बे समाव दायानो गैया मानो थांनांगौ नोङो दा नुवाखै नोङो जेला नोंखौ लेंहरबायना नों आगान सुनि बोनानै लानाय जाबाय नों आगान हैदावनो नाङामोन बै समाव भिडिअ लायनो नाङामोन दा नों थांनांसिगोन ना गावनो खालामनानै लाजोबो दायखौ नों थांदाव जेलाव थांदावाबाना थांनांनाय नङामोन दे जेबो नङा आरो सप्तायाव उखिलफोर हाबैयो सिख्ला मोजां मोजां गिलुखौल' देन्जार देलायनानै थाङो मिथिबाय लिपस्टिक जारौ फुननानै थाङो मिथिबाय नोङो बिसोरनो जाय साबसिन सेंग्रा जेलाव दङ बिसोरो जेलाव खेंथिं दंखायो नालाय 10 मिनिट 5 मिनिट जेलादारफ्रा बे उखिल सिख्लाफोरजों एसे इन्टारेस्ट रायलायहैयो आरोखि बेजोंनो गोजोननांगौ एमजे मिथिबाय बेयावनो सासे फसायबोदो नोङो मोजां मानसि उखिल मावग्राखौ मिथिबाय दा बेनो जेलाव मा रोखोम थानांगौ जेलाव बोरै सोलिनांगौ बेखौ एसे खिथाहरखाबाय आङो एमजे मिथिबाय सप्तायावनो खनसे थांबाय थायो मिथिबाय सप्ता एखमबा सप्तायावनो खननै गाहाम थाङो गावसोर फसायबोनाय थाबाथाय जेलाव गावसोर फसायबोनाय थाबाथाय ना उखिल सिख्लाफ्रा थाब थांबाय थायो बेयावनो एसे टाइम पास ला मिथिबाय बिसोरजोंनो जेबो नङा दे
20 बोसोरबाबो फात्ताखौ मोननाय नङा नोङो माला माला 20 बोसोर थांखो होननानै मिथिबाय दा बेनो मोजां जाहैदो जेलाव थांनानै बेफोरबायदि फाल्थु दाजासै मिथिबाय थांदो जेलाव आरामनो आं नायबाय थागोन आंबो मिथिबाय बेनोसै आङो नोङो मा मा जानो लुबैदों बेखौ एसे आइडिया खालामनानै लानानै थांगोन मिथिबाय बेनो आराम थाहैदो गिनो नाङा मिथिबाय आरो पुलिसजों हमजानो नांबावासोमोन जेलाव आराम हाबनानै थायोबा एसे रेजेंबावो केसा मिथिबाय हाबनानै थाहैग्रोनोबालाय दे बेनो एमजे था